जोंनि UPPL दोलोआ सेन्ट्रेलि मोनब्रै टीम बानायनानै होदों 10 जन खरि टीम बाहाय ABCD मोनसे ग्रुपआवहाय 10 जन खरि जोंहा BTC दा बर्तमान जोंनि BTR आवहाय 40टा समष्टि दङ बे 40टा समष्टिनि जोंनि जानाखि वार्कारफोर लिडार्सफोर दङ बिथांमोनखौ इम्पावार खालामनो थाखाय पार्टी एक्टिभिटिसफोरखौ मारै लांनांगौ नङा होमबा वर्क कालचारा मा जोंनि आइडियोलजिया मा बेखौ गुवारै बरनायनानै होनानै जाहाथे पाब्लिकफोरनि गेजेराव थांनानै बेखौ फोसावहैनो हायो बेखौ फोरोंनो थाखाय जोंखौ 10 जन खरि मोनसे टीम बानायनानै होदों बे टीमनिनो जों बि टीमावहाय आं एसे कोअर्डिनेटर बाहाय फैदों दिनै चिरां दुवार समष्टियाव प्रथम जाबाय गाबोन देबरगावआव जागोन बिदिनो फैगौ 5 तारिखनि गेजेराव जोंनि बे प्रग्रामा जोबगोन दा बिनि थाखायनो जों 14 चिराङाव फैदों दा बाहाय 10टा प्राइमारि कमिटि दङ 10टा प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों लानानै जेसेबांनाखि माबाफोर कर्मीफोर दङ बिथांमोना बाहाय जुथुमदों दा बिथांमोनजों जोंहा इन्टारेक्शन प्रग्राम जागोन मोनबा टपिक जोंनो होदों बे टपिकनि सायाव जों बुंगोन बे टपिकखौ बुंखांनायनि उनाव बे टपिकनि सायावनो कुइसन एन्ड आन्सार जागोन